बाजिबाथि जे रौता बड'लेण्ड फोथारनि जे कनफारेन्स जे जारिमिनारि मोनसे कनफारेन्स जे जायगायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 1986 मायथाइयाव आफादगिरिनि बिबानखौ मोनदोंमोन आरो जि जायगानिफ्रायनो बड'लेण्ड दाबि आलादा रायजोनि सोमावसारनायखौ बिथाङा एनाउन्स खालामदोंमोन आरो जोङो खोब खाफाल गोनां गाबोनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जथुम्माजों लोब्बा लाखिनानै रौतायाव बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल माइलस्टोन बड'लेण्ड सोमावसारनायनि गोसोखांथियाव मोनसे माइल खुन्थिया बेखौ बड'फानि मोनसे जि मोनसे सिमां आरो थांखि दंमोन बेयाव गाबोन माइल खुन्था गायसननाय जागोन आरो बिनि गेजेरजों जोङो सान्दों जे इन्डिया गेट बायदि भारत उदांस्रिनि मेम'रियाव जि मोनसे बिराद बेसेबांबा समायना रमायना गिदिर मोनसे बेयाव खाम्फा गायसननानै दोनदों बे मोनसे इन्डिया गेट मडेलनि जोंबो बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल माइलस्टोनखौ गायसननो हायो नामा लुफुंनो हायो नामा बिनि थाखाय जोङो DPR बानायनाय आरो बाखि सावरायनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ गाबोन खुन्थिया गायसनगोन आरो माखासे खामानिफ्रा जोंनो फोरमायहोनाय बायदिबा BTRनि SOPD फान्डनिफ्राय WPTनिफ्राय बेयाव माखासे रां अनसुंथाइ होदों आरो बेखौ जायफोरा बिबान मोन्दों सरकार आरो जायफोरा बिबान मोन्दों बिथांमोना मावफुंनानै दिहुनगोन आरो जोंनि जथुम्मायाव बयबो रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर बाहागो लाफैनो थाखाय खावलायबाय सोलोंथाइनि जथुम्मा स्किलनि सावरायनाय आरो अपेन सेसनाव आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा फैगोन आरो दिनै जायफोरखौ फोसावबाय बिनि अनगायैबो माखासे दफाफोरनि सायाव बिथाङा क्लियार काट मोनसे मेसेज एनाउन्समेन्ट आरो डिसिसन होनानै थांगोन दा बेखायनो आङो गासै बर' रायजो राजाखौ बड'लेण्ड फोथारनि जानो गोनां बे कनफारेन्सआव लैहोर लैहोर माहारि आफादनि जथुम्मा माहारिनि मोनसे फसंथाननि जथुम्मा होननानै बाहागो लाफैनो थाखाय आङो बयखौबो खर' गंग्लायै आं खुलुमबाय गोजोन्थों। बेजों लोगोसे आं मोनसे सोंथि खालामनो सारनाव दा BTR रेकर्डआ बोसोरथाम जानो थांसिगोन गाबोन बेजों लोगोसे जोंनि सासे सेक्रेटारि दंमोन डक्टर रन्जन दैमारि दा बिथांनि बेलायाव सारमोना मा सिन्था खालामदों बा बिनि थाखाय मा सावरायगोन जायफोर दिनै जोंनि सोमावसारग्रा दैदेनगिरि NDBनि रन्जन दैमारि रिफिकां गयारि जर्ज बसुमतारी आरो जोंहा सास्नि लाइफ टाइम इमप्रिजनमेन्ट मोननाय बिथांमोन दङ सानै डेथ पेनाल्टि मोननाय दङ साब्रै लाइफ इमप्रिजन मोननाय NDBSनि दङ लोगोसे 61 NDBSनि बिथांमोना ट्रायेलाव दङ गासै जिखिनि जेलाव दङ बिथांमोनखौ दिहुननायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा 15 डिसेम्बराव भारतनि नखर बिफाननि हम सेक्रेटारि बिथांखौ लोगो हमनायाव जों खावलायदों लोगोसे 10 जानुवारियाव ट्राइपार्टाइट जादोंमोन गोदान दिल्लीयाव बेयावबो जोङो दाबि हिसाबै होदों आरो 16 तारिखआव भारतनि नखर मन्थ्रि मानगोनां अमित शाह बिथांखौ जोङो लोगो मोन्दों जोंनि मिटिङाव जोङो खावलायनो थांदोंमोन नाथाय बिथाङा माखासे उसुबिदानि थाखाय मार्च दानावसो फैनायनि खोथा होनायलाय जोंनि मिटिङा सेडुल जानायलाय जों बेखौ कन्टिनिउ खालामबाय दा बे समावबो जों बिथांखौ खावलायबोदों आरो बिथाङा बे बिथिंफोरखौ आयेननि भाबै आरो माखासे पलिटिकेल भाबै नायबिजिरनायनि गेजेरजों इनिसियेटिभ लानानै उननि समाव माबा मोनसे बेबायदि मोजां बेबस्थानि गेजेरजों बिथांमोनखौ दिहुननायनि थाखाय बिथाङाबो जोंनो सावरायनायनि गेजेरजों फोरमायदों दा बेखायनो जों मोनसे पजिटिभ मोनसे सिन्ताखौ लानानै आवगायगासिनो दङ आरो रन्जन दैमारि आरो जिखिनि टिम दङ बिथांमोननि केसखौ सुप्रिम कर्टसिम लांनायनि थाखाय जिखिनि जोंहा इनिसियेटिभ सोलिगासिनो आरो फाइल पिटिसन जाबाय केसा सुप्रिम कर्टआव जिखिनि लिगेलि मावनो गोनां दङ आरो सरकारनिफ्राय जिखिनि सापर्ट नांगौ बे गासैखौबो लाजोबनानै उननि समाव जेलाव थानाय बिथांमोनखौ लांदां अख्राङाव लाबोनायनि थाखाय गासै हाबाफारिखौ जोङो मावलांगोन आरो बिनि थाखाय जों बयबो इउनाइटेडलि जोङो फाइट खालामनांगोन आं बेखौसो फोरमायबाय आरो फोथायो गोजोन्थों। दिनै भारतनि गणतान्त्रिक जि दिबस सुबुंखान्थि सान आरो बे गणतन्त्र दिबसनि सानावनो आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा आसामनि रायजो राजानि खौ थांखिनानै गुवाहाटीनि जि रिपाब्लिक डेआव स्पिच होबाय बे स्पिचआव मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा स्पस्तयै बर' गोजोन गोरोबथानि मोननै दफा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे दाबि बे मोनथामखौ बिथाङा फोसावो गिबियावनो BTR गोजोन गोरोबथानि जि दफा 3.1 आरो बे सुक्तिनि जि मोनसे गाहाय दफा दङमोन जोंहा सनितपुर बिश्वनाथनि गामि सोसननाय बा सिमा बारायनाय
बेखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रिया बिथाङा फोसावदों मोन 60 गामि बे 60 गामिखौ फार्स्ट फेज हिसाबै बिथाङा जि फोसावदों बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो लोगोसेनो आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्म बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथां आरो आसामनि केबिनेट मन्थ्रि पीयूष हाजरिका बिथांमोननो स्पेसियेल जोङो थेंक्स होयो आरो बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो बर' रायजो राजानि जानानै बर' माहारिनि जानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांमोननिसिम जोङो रोजा रोजा जोङो फिन साबायखर बावदों खारन जाय बाथ्राखौ जोङो बयबो असम्भब होननानै सानदोंमोन सिमा बारायनाया एसेबां गोरलै खामानि नङा होननानै जायफोर दिनै मोनसे जोंनियाव ध्यान धारना दङमोन दिनै बेखौ मोगथाङाव जाफुंहोबाय गोबाङा दिनै बेखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गोसोआव बिसास आरो दिनै मोनसे गोजोननाय दिनै थासारि फैदों बर' माहारिनि जारिमिनाव दिनैनि साना दिनैनि बे 26 जानुवारि 2023 बिटिआर सुक्तिनि 3 बोसोर जाफैनाय बे साना दिनैनि थाखाय बिराद मोनसे गोजोनथाव सान गोग्गाथाव सान रंजाथाव सान जाय खामानिया बिएसि आरो बिटिसिआव माने जाफुङाखैमोन दिनै बेखौ प्रमान खालामबाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथआ दिनै हाबबाय आरो बेजों लोगोसे बियो मोनसे फुटप्रिन्ट बियो मोनसे सिगां आगान बे फार्स्ट फेज आरो सेकेन्ड फेजआ बे गिदिर पेकेज जागोन आरो बेखायनो रेभिनिउ भिलेज फरेस्ट भिलेज आरो एफआरसि भिलेज सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि आरो लोगोसे बिटिआरनि खोलाहा थानाय सुबा गामि जों जिखौ सरकारनो होनानै दोनदों बे गामिफोरखौ सोसननायनि थाखाय प्राय 500निबो बारा बे गामिफोरखौ सोसननायनि थाखाय फेब्रुवारि आरो मार्च दाननि गेजेरावनो मावफुंनाय जागोन बे बाथ्राखौ खोथा होदों आरो बेखायनो जोङो फोथायनाय लाखिनांगोन आरो जाय बिथांमोना दिनै जोंनि गेजेराव बेले बेजेबो बेबायदि थासारि दिनै साननो हानाय जे जोंनिया हाबासै जोंनिया थालांबाय दा बेखायनो आङो सनितपुर बिश्वनाथ आरो बिटिआरनि खोलाहा थानाय गासै गामिफोरनि रायजो राजाखौ आङो आर्नेस्टलि आपिल खालामदों जे नोंथांमोननि गामियाबो पर्यायक्रमे हाबगोन आरो बेखौ सोसननायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो खामानि मावगासिनो दङ सरकारखौ नारसिनदों मालाबा डिबेट खालामदों आर्गुमेन्ट होदों आरो बिटिआर सरकाराबो बिनि थाखाय सागानगिरिफ्राबो खामानि मावगासिनो दङ दा बेखायनो 2001 परियालनो माने मार्टियार परियालनो जायफोर मुंख्लं नखर बिथांमोननो 5 लाख करि रां होनाया गाबोननिफ्राय आरम्भ जासिगोन अलरेडि 40 जननो होनाय जाखाबाय सिगाङाव नाथाय गाबोनो बे 27 जानुवारि बिटिआर एकर्ड डे खालि गाबोन होनाय हाबाफारिया आरम्भ जासिगोन लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो बर' माहारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ 31 मार्चखौ फरायसा सान हिसाबै फालिनांगौ बेखौ जों आसाम सरकारनो गोलाव समनिफ्राय दाबि होबोदोंमोन आरो दिनै गिबि मन्थ्रि बिथाङा अफिसियेलि बेखौ फोसावबाय फैगौ 2023 मायथाइनि 31 मार्चखौ फरायसा सान हिसाबै